बै आइजोफोरा थखाया मिथिबाय माबाया मा होनो बेरगाव समस्थियाव गासिबो भगबाननि नाम गोजा दुर्गा दासाबो भगबाननि नाम कृष्णकान्तआबो भगबाननि नाम महेश्वराबो भगबाननि नाम पबित्र बर'आ भगबान दिनै लिंदों होमबा जोंहा कि नामखौ गैया बेरगाव समस्थिया भगबानखौसो मानो हागोन नामा हाया थांनाय बिटिसि बिसायख'थिनि सिगां रायजो राजाफोरनो मोनबा थांखिनि रादाय होदोंमोन बिपिएफ दोलोनिफ्राय गमामायैनो बिपिएफ दोलोनि हाग्रामा महिलारि दैदेननाय सोरखार फैनाय लोगो लोगो 4 दाननि गेजेरावनो रायजो राजाफोरनो खोथा होनाय रादायखौ मावफुंबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 30 नं फेरगाव बियाबावबो दिनै मोनबा गेरान्टिफोरखौ डिमाकुसि बाजारनि नब्लङाव रायजोआरि जथुमानि गेजेरजों सुबुंनो चेकफोरखौ राननानै होयो। चेक राननाय हाबाफारियाव बाहागो लायो इएम लोमस्राव दैमारि फेरगाव ब्लकनि टिसिएलसिसि चेयारमेन बिक्रम दैमारि फेरगाव ब्लकनि नेहाथारि आरो गोबां बिबानगिरिफोरा। थांनाय बिटिसि बिसायख'थिनि सिगां रायजो राजाफोरनो मोनबा थांखिनि रादाय होदोंमोन बिपिएफ दोलोनिफ्राय प्रमद बर'आ 5 बोसोराव रायजो राजाफोरजों नेवसिजादों। जोंनि हाग्रामा महिलारि सारा खोथा खम बुङो नाथाय बांसिन खामानि मावो। जेरै बुंदों एरै मावफुंबाय। 5 बोसोरावबो नेवसिगारदों प्रमद बर' बिथांखौ बिटिसि रायजोआ खौथि फैसा होनानैबो रायजोनि गोसोखौ जय खालामनो हायाखै प्रमद बर' बिथाङा। बिसायख'थिनि समाव बुंदों टिसिएलसिसि मासिगिरि बिक्रम दैमारिया हाग्रामा महिलारि जेखौ बुङो बेखौ मावो। दा बे दानावनो रादाय होनाय मोनबा रादायखौ दिनै मावफुंगासिनो दं। बिसायख'थियाव खोथा होनाय बायदि बे 5 माहायावनो नङा होमबा 5 माहायावनो मोनबा गेरान्टिखौ हाग्रामा महिलारि सारा मावफुङो खोथा होनाय बायदि नङा होमबा 5 माहा 5 गेरान्टि सम्पूर्ण होनांगौ। दा बेयाव मा थानो हागौ जोंहा इउथनि 2 लाख थाबाय जोंहा सेल्फ हेल्प ग्रुपनि थाबाय 15,000 करि दुखिया दरिद्रफोरनि थाखाय 10,000 थाबाय हेन्डिकेपफोरनि थाखाय 10,000 थाबाय आरो सिनियर सिटिजेनफोरनि थाखाय 10,000 थाबाय आरो लोगोसे मातृ पाट्टा थाबाय। दा दिनै हाग्रामा महिलारि सारा जेखौ बुङो बेखौनो मावो जेखौ बुङो बेखौनो मावो। आं आगोलबो बुंदों हाग्रामा महिलारि सारा खोब खम खोथा बुङो खामानिखौ बांसिन मावो नङा होमबा जायनि थाखाय दिनै जोङो भेरगावआव more than 1000नि खाथियाव जों दिनै रानगोन बाखिया अनलाइन ट्रेन्जेकसन जागोन सोरनियाबाथ' बोरै हाबसननाय लांबाय जाय बे बेंकआव हाबसननाय लांबाय जेबो नङा बिसोरो गावसा मेसेज मोनगोन। दा हाग्रामा महिलारि सारा जे खोथा होदों बेखौ रायजोनि गेजेराव मावफुंनाया जोबोद गिदिर रंजाथाव आरो हाग्रामा महिलारि जेखौ मावो बुङो बेखौनो मावो। जोंहा उदालगुरियाव मिनि सेक्रेटारियेट बानायगोन होनदोंमोन बेखौ दिनै आदा गिला खालामनायखौ नोंथां आरो गोबां बिदिनो इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि खामानिफोर दङ बेखौ दिनै हाग्रामा महिलारि दिनै प्रमद बर' बिथाङा 5 बोसोरावनो रायजोजों नेवसिजायाखै होनबा 5 बोसोरावनो कारापसना सोर बांसिन खालामो जाया गभर्नमेन्ट बिसि सालायो बांसिन सालायो बिसोर बारा कारापसन खालामो रायजोनि नोजोराव गोग्लैयो। हाग्रामा महिलारि सारा 17टा बोसोर शासन खालामबाय बे बांसिन कारापसन खालामनायनि नोजोराव गोग्लैगोना गोग्लैयामोन खालामनायमोनब्ला प्रमद बर' सारा मात्र 5 बोसोराव गभर्नमेन्ट सालायदों इसेल'सो बे कारापसन खालामनो मोनगोन रायजोनि नोजोराव अबाथ' बेखौनो देरा होनांगौमोन नाथाय देरा होआखै मानो बिनि ओंथिया जाहैबाय हाग्रामा महिलारि सारा 17टा बोसोराव जेबो कारापसन खालामाखै बेनिखायनो जोंनो हाग्रामा मोसौखौ नांफैनांगौ जों फेक्टर जोंखौ बुङाबानो थानो हाया जोंहाथ' बिराद मोजांसो मोनो नों जायखौ सोंखारिगोन बेनो डेन्जार फेक्टर मिथिबाय जों फिसा माबानाय साधारन माबाखौ भिसिडिसि चेयारमेनखौ नों रायनाय माबायदि मोनगोन नोङो मिथिबाय साधारन मोस्रोमखौ हाथिया गाथारगोन नामा नङा होमबा मोजां मोनगोन नामा नों गोदोर जाया फेक्टर बिराद माने बेखौ बुङाबानो जाया बेखौसो नोङो दुसिनांगौ बेबायदि जों दिनै रंगल बर' भाइया बखिदों बे थिग सैथोखौ बुखिनांगौ बै समाव जोङो प्रमद बर' बिथांखौ बुखिदोंमोन मानो मोजांखौ माव कारापसन खालामनाङा इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टफोरखौ माव बे बिदि स्कुल प्रफेसारफोरखौ माव होनना जों बुंदोंमोन खिन्थु मावनो हायाखैसो दा जोंखौ फोरों राय दुसि नाथाय दिनै सोंखारिनाय जों नङा सोंखारिनाय जों नङा
बांसिन स्किमा आइजोफोर बिराद खस्थ' खालामो आइजोफोरा मिथिबायना बिराद खस्थ' खालामो बिराद बिसासि मिथिबाय भेरगाव एकदम वेलकाम बिदिसो दिनै गेलेनोसो नांगौ नों बा प्रेसिडेन्ट गासिबो प्रमदाव गेलेनो हाइट मा दङ ना मोनथाय दङ ना गेलेनांगौ मस्ट वेलकाम बे भेरगाव बास